दिनै बिश्वजुरि कोरोना भाइरासनि गाग्लोबनायाव दिनै माखासे स्कुल कलेजा बन्द जाना थानो गोनां जादों जायनि थाखाय दिनै फरायसा बिथांमोना गोग्गो सोलोंथाइ लानायाव माखासे उसुबिदा नुजाथिनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिथिंखौ नोजोर होनानै थाखो 10 नि फरायसा बिथांमोननि थाखाय मोनसे डिजिटेल क्लास खालामदों। दा बे डिजिटेल क्लासआ सोलिफु समाव अनगोइं माने क्लासआ सोलिगासिनो दङ। दा बियो सानसेयावहाय मोनथाम समाव मोनथाम 3 टाइम्स क्लासखौ खालामदों। साइन्स, इंलिश ग्रामार आरो मैथ्स। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो दिनै उदालगुरि जिल्ला एबसुआबो थाखो 9 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे डिजिटेल क्लास खालामनायनि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया दिनै थामहिनबा 7 मेनि बेलासिनि 5 रिंगानिफ्राय जागोन आरो जोङो सानसेयावहाय मोनसे एपिसडल' जोङो फोसावगोन आरो जोङो आयदाफारिखौ सानखान्थि, साइन्स आरो इंराजि ग्रामार बे मोनथाम आयदाखौ जों स्पेसियली लादों आरो गोनांथि जायोबा इयुननि फैबाय थानाय समाव जोङो हयथ' जोङो गुबुन दस्रा साबजेक्टफोरखौबो जों लानायनि हाबाफारि लागोन। दा नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोना जिहेतु स्कुल कलेजाव थांनो मोनाखै दा बिथांमोना न'आवनो जनानै दङ आरो जिहेतु स्कुल लेभेलनि क्लास 9 नि बा 10 नि बा स्कुल लेभेलनि फरायसा बिथांमोना जिहेतु जास्ट थाखोआ स्टार्टसो जाहांदोंमोन बेयावनो लकडाउन जानानै होबाय जायनि थाखाय बिथांमोना सोलोंथाइखौ लानो हायाखै लेसनफ्रा आवगायाखै। दा बिथिंखौ नोजोर होनानै दिनै जोङो क्लासखौ खालामदों। बेयावहाय जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोना जाहाथे मोनाबिलिनि 5 रिंगायाव जेरावबो लामा दथायाव बा बबेबा खेला दुलायाव एंगेज थायालासिनो ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनानै दिनैनिफ्राय मोनाबिलिनि 5 रिंगायाव जाहाथे न'आवनो थानानै बे डिजिटेल क्लासखौ लानायनि सुजुगखौ लायो आरो बेनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जों खावलायनो नागिरदों जोंनि दिथागिरि बिथांमोना जाहाथे जोंनि जि फरायसुला फरायसुलि बिथांमोना नैबे जि लेसनफोर फराफारिफोर डिजिटेल क्लास जे खालामनो नागिरदों बेनि गेजेरजों जाहाथे सोलोंथाइखौ लानो हायो बेनि थाखाय जोंनि दिथागिरि बिथांमोना बेबस्थाखौ खालामना होनो नांगोन। नाम्बार 1 बेबस्था माने मा एन्ड्रइड मबाइल जिहेतु नांगोन बेखायनो दिथागिरि बिथांमोना गावबा गावनि मबाइल फनखौ 1 घन्टानि थाखाय गावनि गथ'नि थाखाय जाहाथे बेबस्था खालामना होयो। उदालगुरि जिल्ला एबसुनिफ्राय जों बेखौनो खावलायगोन दि जोंनि दिथागिरि बिथांमोना जाहाथे जेब्लानाखि डिजिटेल क्लासआ जागोन अब्ला बै समावल' जाहाथे मबाइलखौ हगारनानै होयो आरो बै फरायसाजों लोगोसे बिथांमोननि दिथागिरि बिथांमोनाबो जाहाथे लोगोआव थाफानायखौ जोङो हास्थायगोन। जिहेतु नैबे कोरोना भाइरासआ जिहेतु जोबाखै बारानिफ्राय बारा दिने बारायलांबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। जोंनि नैबे जि बिटिसि ओनसोलाव गैयामोन नाथाय बे बिटिसि ओनसोलावबो पजिटिभ केस मोननायखौ जों नुनो मोनबाय। बेखायनो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि आरो रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय जाहाथे नोंथांमोना ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामो सरकारनि बिथोनलाइफोरखौ जों मानिनानै सोलियो। बेखायनो नोंथांमोना न'आवनो था आरो गावनि जिउखौ रैखाथि हो।